ओइ ओ मानिक दा কি অবস্থা আছে থাকছি দুইজন মা খাচ্ছি খাচ্ছি লেনসের এসা খাচ্ছি 300 টাকা লাভদে গাড়ি বাই ফিরনাंगो জমাই বিমা বিখো জমাই 200 300 200 खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दादुसु गारि इउट्युब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय स' दिनैनि भिडिअ'आ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थ' बिदिब्ला माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय 어디 다 이렇게 많이 봐. 여왕가가 저라도 신다 따네. 가리버가 일라 비시래야. 가리 그 미에 판바이. 다바 가리 라나 그네 봐. 알아? 시리야 뭐가라 네. 부정 받네 그. 오래 바리싱 바르소나네 나게 탕타라는데. 다 저거 타면 항상 시그널이 가리 그래나래. फिसा जाब साइकेल लांबायनो फैसा नांगोन ने मा खालामनो इखो माबायगोन आंगोलि थान्दा इनु लोंबाय जा फोजोबना हलाबगोन थान्दा लां मा मोले बेदरनि फैसा होनदों मियाबो होदो माबायाबो होदो बेदरनि फैसा होनदों बाखि मियाथ' खाथियाव लांनाया फैसायानो बेसे फैगोन 30 थाखा फैदों ना फुंनिफ्रायनो माबायदि सान्दुं नाय अमा थारैनोसै ससमाखौ लाना फैनाय नै बाबु मोनसे बिबाय थायो आंनियाव ओरै बिगोन आरो मोनसे जरे मोनो सान्दुं गोसायाव माबानो हायाना बिमा नेंबाय आं गारि फानना लानानै आथिं बायबाय बिमा मा जाबावगोन गारि लाफिननो हागोन ना हाला बिमा नै फैसाखौ जमाय 300 टाका लाबदो गारि बाय फिरनांगो जमाय बिमा बिखो जमाय 200 खामायनानै गारि बाय फिरनांगो बेदर जाया आं बेदर जाथ'ला आङो माने बिराद खस्थ' मोनबाय गारिखौ फानना लानानै बेखायनो आङो गारि लाफिननो फैसा जमायफिननांसिगोन सानसेयाव 300 मालाबा 500 मालाबा 400 100 इदिनो फैसाया बारायलांगोन मिथिबाय आंनिया लोगोआ उन्दुना दं नामा नै लोगोफोर अमा मासे लाबबावलायबाय ना जाफाय ना गारि मथर गैला इफोरखौनो फेदेरना फिसिना फाननानै गारि बायफिननांगोन जा नै मासे लाबोबाय नै मासे नैखि मासे उन्दुना दोङो बेफोरखौ फेदेरना फाननानै गारि लाफिनाबा खुनु गारि लानायनि राहा गैला नोंसोरनोथ' आरो नोंसोर दा मोनजागोन थब देर गारि बायनांगो हाला खस्थ' मोनजोबबाय थाबायनो हाला थब देर दै बुन्दा बुन्दिफोर थब देर नै बुन्दिसो फिसा बानायगोन इखो देनां देरबोला जाबाय था माया खिंख्रि जाबाय मानो जि मा एसे गोबाव मा इलाय मैदुफुल भाजा ओमफ्राय एख' गैया जिंखादो दालि मैदुफुल भाजा आरो पियाज बाथोन निरामिगल माथो नांगौ माखौ पापर लाबा इनिफ्राय इखिनि इदि ओंख्रि इदि भाजायाव ओंखामखौ एसां बुरजायो आंनिया इदि जिबासो हाबो आरो बांसिन बाय आं साइजखौ नायनानै भाजा फुजा ओंख्रिफोरनि साइजखौ नायनानै ओंखामखौ होनांगौ जेबो खालामदों खौसे मायालाय गुंग्रुं ग्राम मा बर' बेपारि फैदो साइकेलजों फैदो खोमा गुंग्रुं ग्रामनो निरामिस भाजा खथक साफा ओइ दाउखा आथालालां न' लिरदो होनदो गाबोन बिश्वकर्मानि साफा खालामदो इदिया सिगां साबाय थाबाय हालां गेस्टिक जाखादो नै जानि हौवाया निरामिस भाजाबा ओंखामनियाव मानल' होनो जाजोबनो हाया ना गोरानफोरालाय दोङो दिनै जानोसै निरामिस बेसे बेदर जानो मियाबो जाबाय हैनो आरो फैलायबायलाय दाउआ हाथारलां
बुथारा मानो मासे रायजानो मालिकदो दाउ मालिकदो कुबिनाव सोफ्लांबायमोन गैला दाउ मालिकदो रायजानो थिग होमबालाय गैला बाबुखौ नेना जासिगोन फिसा लांफैसिगोन ओमफ्राय मालाय पापर थानांगो नायदाथ' हाबाखै सिरि दिनै बेदर गैयैखाय बेदरबासो जाखावजोबनांगो होनलायगोन आंहा जेरैबाबो जायोलै सिरि एख' गैयैखाय हाय मोखांफोराव थुलाबाय थाना लाजिथ' मोखां बुगौ एख' गैयि ओइ दाउ एख' गैयिफोरखौ इदि न'ले हाबबाय थानाङा जोंबाय थानाङा एख' गैयिखौबो जानांगो गेजेर जानांगो खिन्थु भिडिअ होनाङा एक्चुअलि होमबा बेदराल' होजायो सब जानांगौ मानसिया हदाय बेदरखौबो मोननोसै कागजबो थानांबाय नै बोथोरा सोमखोर जादों र' अखा हागोन नामा मायोबा हानायबा हामगौमोनलै बिश्वकर्मानिफ्राय थान्दा लानो हाबा मावनो दोनदो दोननोसै दे रागा जोंदो जाफैया नै नोंसोरलाय मानोथो लाबोफादो दिनै समबारनि बेदर बाथि जायैखौनो हाला होमबा नोङो हायो ना गोरानफोर दं ना गोरानफोरखौ सं नङा आङो दिनै निरामिखौनो जमा जाथारनोसै होननानै देयाखै पियाज बाथोन दे एवलायनानै ओमफ्राय माथो नांगौ दे नांला दे जाबायखि दे होला दे नोंनो A few moments later. दार खालामनो थांनो होननायानो दाबो आं फुथिलाबो आंहा जालायलांबाय ओइ माने बहा थांफाला बाजार खालामनो थांनो बिश्वकर्मानि बाजार खालामनो थांनो होननाया आंनि जाबाय थाङा आंखौ दहायनो दुगै थाब होननानै आंहा दुगैखांलायबाय ओंखारखांलायबाय ओइ थाङाबा थालाय फैसाफोरा लांगोन आं बेसे दं बागसफोरावलाय फैसायालाय बागसखौ मोनदाङो माने मस्थ'थारि बेखौबा खोबायथिया जालाय द' खोबायथिया जालाय दे बागस थांगोन दे खोबा हर फैसाया थाङाबा आं थांगोन ना थाङा माथो दुगै थार' बागस थांना हामा नै आंखौ बागस थांहोलाय मस्थ' गाजा बवानिला आं बख'ना लाखानोसैबो बेसे दोङो बेसे मोना मोखां सुना फै माबार थांसै जाबाय आंनिया ओमफ्राय हिन्जाव नायनो मोना बागसखौ फै ओंखारखांबाय नै लोगोफोर आंनिया मानि प्लेना बारायजोब्बायानो मेरायजोब्बायानो दै होबाय थानायखाय मा जाखो मस्थ' आंखौ खें फोजानाया दे आं तान मोनो इदिबानोथ' इदिबा थबबो फोजानाङामोन पापा आरो देलायबावदो नोङो इमान सकाव थांगोनखौनो होमबा नों था आं बानायना लायनोसै फैसा नोंहा निजा फैसा दंबा नों निजा खालामना लाब बुदैया बेलदांदां है थांबा फै थाङाबा था बिदि लांफै मना लाबो थांलायनोसै लोगोफोर समायथारा समनो आंनो थानो गायथुनो बिश्वकर्मानि बाजार खालामनो थांलायनोसै ओरैनो बाइक फानबाय होमबाबो बिश्वकर्मा साइकेलफोर दङ नालाय साइकेलफोरखौनो फुजा होनांसिगोन बिश्वकर्मायाबो दुखु जायो बैसा बाइक फानखांनायनि उनावबो मालाबा बाइक लाफिनबायनो हायो खोमा ओंखायनो बिश्वकर्माखौ होथारनांगोन आरो ओइ हाय मस्थ' मोजां मोना आं लोगो जोबगासिनो जोना साइकेल लाना आंखौ बिमा खर'आव आंलाय माबानाव फिसाखौला गारिबो गैखाया जोंहा साइकेलसो नालाय गारिया फानबाय गारि बायबा देनां लानांगोन दे फैसा नायो मा बुस्थु
gila लादो बा सिबि थालाय ना जिखुनु ला मोननै लागोन बेसे लानो हो मोननै लादो बिसकर्मा मानि मोनसे अ अ अ फिसाजोनि फुजा दङ थारमाने अ बार्थडे बार्थडेबाबो खालि ओरैनो फैफिनला एबार गोदोर जानाय नंला फैसा थाखा गैयि मानसि नालाय ओइ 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 ओ मानिक दा কি অবস্থা আছে থাকছি দুইজন মা খাচ্ছি খাচ্ছি নोंसोरो এসা খাচ্ছি খাচ্ছি না এ ও जागोनलै नोंसोरदो एसे एसे फागदनियाव गेजेराव ए आंगुराबला अ माबा सिलायनांगौ बासिबाय थाले ना 이 मा बुस्थु इयो नासपति आपेलखौबो Ini 50 taka. आंगुराबला Lali itu kan di सोरो साबोनालाय साबोन हर साबोन धुप हर इनिफ्राय मा लानो आरो sabun serap simpu montam hor oke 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 दे हर नै फुजानि मालाय खिनिया बेसे जागोन थांगोन जोंहा गारि मथर गैजायिनि खम मोनजागोन आरो मोजां नायना 10 टाकानि हर नाङा फैसा गैया 20 taka nih. फैसा थाखा गैजानायाव 10 टाकानि हर जों कास्टमारा जि बिदि हरनांगो लायालासिनो ब्लड थांजागारनो देलै eso ना बिमा गोलोमजोबदो गोलोमजो फेनजा बिमा फेनजा दे जमान बाजार खालामबानो लोंनाय जानायखौल' ना सिगां आरो खदाय लोंनाय जायाबालाय माथ' मा उदै खालि थांनांगौ आदसा मस्थ' गोजानखाय नैनो मा ओइ बुस्थु फिसा बाजार खालामबा बेसे मा मा आरनाय मनाव रोंबोयो आदसा आदसा बाजौआव थांबाय फैसा गैयै मानसि बाजौनिल' बाजौल' आरो बायबावनांगोन ना गाबोनो दे ओमफ्राय मुदुमफोरा तेल मारि दे होयो तेल मारि दे माथो मारदो तेल मारि दे ना मानदां थाव मारि दे मारलायनांगौ ओमफ्राय बेदरखौ जाला होमबा दिनै आं मिथिया बेदरनि बागै नोंलाय माथो दानि बेदर मोनजायैनि सिंखि ओंख्रि जादो खस्थ' खालामनायनि बेदरबोला होमबा गुसुबोला गुसु मा गुसु दै गुसु सोदो दै गुसुआ न'आव दंखायोना माथो गुसुबाव दङ आरो गुसु मा ओंख्रि जादों नोंसा नैबे थाब थांनांगो ओइ बेदर जाखोन्दै नुखाया थेया सिदिजोब्बायलै मा जादों मिथिबायना ओइ सिसिल लामा न' मोनहैसिगौमोन बोरलांबाय थादो बेदर मोनजायो बेदर बायनो बोरलांबाय थादो बेखौनो फैफिननांबाय आं 100नि बेसे 100नि बानो जाया आधा केजि जागोन दे फैसा गैया हारसिं फैदो बेफोर हिजावखौ जों मा बुंनो हुवाखौनो मोननाय नामिसो जों लाबोबा दे ओइ बिखा नायना हो कलजिया माबाफोरखौ फेसबुकफोरखौ नैखो ओइ फेसबुकखौ नांजोबा फैसा गैया लोगो थांनोबाबो गावनो थाङा इगाव थांनोबाबो मोनफैलायबाय बाजार खालामनानै हिन्जावफोरदो बाजार खालामजाया लोगोफोर हिन्जावफोरा बिराद लेट बेलासि टाइमाव मोनाखाबाय नै सगा खाथियावनो दा जियानो जा बिश्वकर्मा बाजार खालामना लाबोबाय दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर